दिनै भइसआ एसे बांद्राय मोजांबो जाया जानो हागौ मानो होनबा आं खरा रायलायथ'नो हानाय नङा एसे सालायाव प्रब्लेम जादों आरोना बेखायनो आं भइसखौ स्ल'सो होनो हागोन दे लोगोफोर गाज्रि मोननाङा मेहेराबा ओमफ्राय न'आवलाय मालाथो थांनो मोनबावगोन बेबायदि थानो बायोलै आङो हस्पिटालाव मोजां मोना गावखौनो एकदम बेमारि बायदिसो मोनलायलाङो आङो दालाय नोंहा गुलि नाङाखै माबायै दे बाबा सना दे जेबो नङाना थाबैनो थांगोन दे बाबा सना ओमफ्राय बेखौ बायो बुङो थांनोथ' मोनखासिगोनानो दाथ' आरो नोंनि आइयाबो मोजां जाखाबाय न' नोंबो मोजाङाव फैबाय आयै नार्स सोरखौ आयै बुंदोंलाय बिनि बिमाया आंसोलै बेयावनो दङ जाहा था बुंलाबायोहाय बेबो बिनि बिमा होमबालाय बेलाय सोरथो दे जेबो नङा दैमाया जेबो नङा जायो नामा जुलिखौसो बिमा बुंलाबायनायखौ नुवाखै दे माथो जाखो बिसिनि फेमिलिखौनो एसे कनफिउससो मोनलायलांबाय आङो सोरनि बिमा सोरनि फिसाला आमथि सार माने नोंथांनि फिसाला आरो वाइफनि थाखाय पेपाराव साइन नांगौमोन दे जागोन दे ओमफ्राय जेबो प्रब्लेमथ' गैलाना नार्स माने आंनि वाइफआ मोजां जाखाबाय दा आरोना सार औ ओमफ्राय आंनि फिसालाया जेबो गिनांगौथ' गैखालाना औ नार्स आंनि फिसालाया जेबो गिनांगौथ' गैलाना बे मानसिया माबोरै जेनेबा बेखौबो गावनि बिसि बेबो बिनि फिसालाबा बे हिनजावा ओमफ्राय बेबो बिनि बिसिबा बेबो बोरै फिसाला जाखो माने बेबो बिनि बिमाबा मारै बिदि जाखो नङा बेफोरबायदि आरो जेबो गिनांगौ गैला सानैबो आरोथ' माने दा दसे उनाव डक्टराबो खेबसे हाबफैबावगोन नायनो दे होमबालाय आरोथ' जानो हागौ दायो बेलासियावनो नोंथांमोना लांनोबो हासिगोन औ थाबाय थानो बाखाबायलै आङो दे दा मोजां खेबसे रायलायबावनोसै डाक्टारजों मिन्थिबाय आबा सार मोनसे मेडिसिन होबावनांगौ दङमोन अके दे जागोन दे माथो नोंसोरलाय आंनालाय खामानिया बेनोसै वाह नाइस होमबाथ' मानसिनि बिबु बिला बाब रे बिदिसो नङा होमबा नोंना खामानिया नोंनियाथ' नंगौ र' दे आबा दे डक्टरजों रायलायना फैबावनो आं खेबसे थाथ' ओमफ्राय नोङो साहा लोंनो बुंदोंमोन न' एसे लाबोना होफैनि आं दे आयै ओमफ्राय ब्रेड मोनसे लाबोफालै आं रुटि जानो बाबाय दे आफा दे जागोन दे थेंक गड ना सोरां जोंहा फिसालाया दासो मोजाङाव फैबाय नंगौथ' रमाया दासो मोजां मोनबाय गोसोफोरखौनो औलै नङाबाथ' जि टेनसनसो जाबाय थाबायमोन आङो ओमफ्राय न'आव लांनो मोनबावबासो गोसोफोरा गोजोनसिन मोनबावसिगोन आङो न'आव माने मा बुंनो सानदोंलाय आं आबा मेहेरखौ जोंनावसो लांगोन जायो नामा बिदि नाङा नोंसिनाव थानानैथ' बिदि जादों रायलायबाय थाया आं आबा मेहेरखौ न'आवनो लांगोन माया बिदि दाबुं आइ डन्ट ड' सोरां जेबो मिथिया आं आरो आंनि फिसालाखौ खैफोदाव खोख्लैनो गोसो गैलिया बोरै हगारहरनोब्रा फिसालाखौलाय आंनि सना माबोरै हगारहरनांगौ जाखो नोंखौलाय गोजानाव जेराव आं थांनोनो हायाना बेहाय माबोरै थांगोन आं रानि मा बुंदों निया आंखौ हाथरखि बुङो मादै आयौ सना बानानो एकदम आंनि फिसाजो बायदिथार नोङो आंहाबो ना नों बायदिनो एकदम फिसाजो सासे दङ ओमफ्राय दिनै नों जिबायदि जोंखौ मदद होबाय सना जों नोंनि बे मददखौ माब्लाबा बावनो हानाय नङा जेबो नङा दे मादै नांगौ जानायाव आं सोरनिबा मददाव फैनाया माथो जानो मदद होनाया ओमफ्राय डक्टरा बुंदों दा आरो बाबुआ जोंहा एसे माने मोजां फैसिगोन बायदि मोजां जाबाय दे मादै आं दहाय जोबोद दुखु मोनदोंमोन ओमफ्राय दा मोजाङाव फैसिगोनखाय आं एसे मोजां मोनबाय गोसोखौ दा बेफोर गासैबो नोंनि थाखायसो जानो हाबाय नङाब्लाथ' दासिमबो जों नागिरना मोनगौना मोनामोनथाय नोंबो बोरैबा बे हस्पिटालावनो फैसनबाय आरो जोंबो नोंखौ लोगो मोनसनबाय आरो नोंसिनि थैयाबो माने मिलायबाय सानैनाबो नोंनि मादैबो फैदों होनदोंमोन न' औ दे होमबालायथ' दा आं रायलायहैनोसै ओमफ्राय एसे खमजुरिफोर मोनदों नामा सना माबाफोर जागौमोन नोङो जेबो मोनाखै ओमफ्राय आं थांसै नामा माने आंहाबो एसे गोबाव जाबाय न' नोंसो जोंखौ एसेबां गिदिर मदद खालामबाय दा मारै हारसिं हगारहरनो रानि आंबो थांफानोसै नामा नोंजों आरो जोंहा न'खराबो सानै मानि बिदि जाबाय दा बेयावनो ओरै फारसे नांनानै थानांगौ जाबायना जेबो नंला दे आं थांनोसै मादै ओमफ्राय नोंनाव फन नाम्बार दङ रानि आंनो होलां दे सरि मादै ओमफ्राय आंनाव फनबो गैया
ओमफ्राय दानाबा दे होनबा नों आंनो एड्रेसखौ होलांदो आं माब्लाबा थांगोन दे सना जागोन दे मादै दे होनबालाय आं जि दुखुसो मोनलायलांबाय सना नोंखौ बोरै बेबायदि हगारहरनो सानबाय आङो ना जाहोनोनो हाबाय नोंखौ ना बोरै बेबायदि हाखु दाखु थांगोन जेबो नङा दे मादै जेबो साननो नांला Ayong, सान aduh, आयौ हानैसो सानजोंलाय सिनायलायखायो ना माथो nunga mani Ayong, biyo biyo. औ जोंहा बाबुनो थै होनाया बेनो मा बुंदों? बेनि माबा जायो नामासै औ बाबु नैबे नानियानो जोंखौ मदद खालामदों थै होनायाव नंगौना Ayong? औ आरो नों फैबाय मोजां जाबाय दे जोंहा नैबे नानिखौ दोनलांसै आजा आं Ayong, खोमा मादै आंनो थांनोसै दे आं दालिम फिथाइसो लायखादोंमोनलै Ayong. माने आफाया बायनो खोन्थाहरदोंमोन ना दे ओमफ्रायथ' लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय थै होग्राखौबो जोंखौ एसेबां मददजि खालामदों बेनोथ' आरो माबा बिमादैयाबो बे हस्पिटालावनो फैदोंमोननो दाबा थांखो ना माखो थांनाया जायसो नायना होलाय दे जागोन दे होमबालाय बिनि न'खरनिसो मानसि जायो खोमा होनबा दे होमबा थांसै ना नांगौलामोन आं हारसिङै थांनो हासिगौमोनदां जेबो नङा दे नानि गिनो नाङा आरो जेबो साननो नाङा जोंहानि बाबुसो बियो आरोथ' बिमादैया न'आव थांबायब्ला न'सिम दोननानै फैदो दे आजा दे दे Ayong जागोन दे ओमफ्राय फनालाय मानोथो अफ नोंना आं हरबाय थादोंमोन दहायबो चार्ज गैयामोनलै Ayong दासिमबो चार्जखौनो होनो मोनाखै आङो दे अब्लालाय नानियाबो गोबाव जाबायनो दोनलांदो दे आजा आरो दखानाव माबाफोर जाहोनांदो दे ओरैनो जेबो जानायबो जायासै ना दे Ayong दे बेखौ लोगो मोनगोन सानाखैमोन दे आङो बेबायदि जोंखौ मददसो खालामबावदों आरो बे गथ'आ जि मोजांहाय मा जोंखौसो सिनायाबाबो एसे मदद खालामबाय अन्थाव बाथावनो जोंसो हाखु दाखुनो जेबो खालामस्लाबनो हादिया दे सानबाबानो दोनलांदोसै बेखौ ओरैनोबाबो गथ'आ हारसिं बोरै हगारहरनो एकदम आंहा आइ इलिसा बायदिथार माथो अके ओमफ्राय बेजों आंजों सासे दंबावोना पेशेन्ट बेथ' मोजाङै दंना जुरि ममा नोंनि आइया न' मोजाङैनो दङ बियो दाबासो नि फिसाला जाखो बेबा बिनि ना बिनि हमनोनो हायासां थेंक गड बेबो मोजां फैबायना बेनो नोंखौ जुदि हस्पिटालाव समाव लाबोनो हायामोनब्ला मादि जागौमोन मिन्थिला दे आरो ओमफ्राय दाथ' जेबो गिनांला ना जेबो गिनांला नाथाय नोंनियावसो एसे प्रब्लेम जादोंमोन नोंनि थैखौनो मोननो नागिराखैमोन नाथाय लाकिलि सासे सिख्लाया नोंनो थै होनानै थांबाय मा औ सोरमोन बेलाय I'm really sorry नाथाय बेखौथ' आं मिथिला नोंनि फेमिलिफोरानो मिथिगौदां अके मोनसे इन्जेक्सन लाबोनांगौ नोंहा ओमफ्रायो मुलि मोनसे जानांगौ ओइ नों थुगोन आरो आंखौ औ आंनि खामानि ना बियो थुजानो बायोलै आङो दाथ' ओमफ्राय उफाय गैला नङाबा नों बोरै हामगोन थाब-थाबनो बेखायनो सरि आंथ' सुथारनांगोनखा नोंजों थुजानो बालायलांदोंलै आङो मानोबा रोंगौना रोङाबोथाय आयु आं रोङा जाबाय आरो नङाबालाय बेलेगखौलाय बोरैथो थुयो आंलाय जेबो जायालै गिनाङा ओइ नांगौबा आं हारसिं थुना लागोनलै ओमफ्रायबा अपारेसनावबा बिबु बिलाखौथ' बख'वाखैना जारलासो जागोन दिनै नोंबो दंमोन आरो माबानि अपारेसन खालामनायाव आंथ' नेक्स्ट दिनावसो दङमोन मानो दंमारोसो माथो जाखो आरोथ' नोंनि फेमिलिफोराबो नोंखौ बिराद अनखायो न' बेखायनोथ' नालाय बिसिनि अननायाव बिसिनि प्रेयारजों नों थाबैनो मोजाङावबो फैबाय नङाब्लाथ' बयबो बेसेबांबा दुखु जादोंमोन नोंसोर सानैया जेब्ला सिरियासआव दङमोन नंगौना अके दे आं इन्जेक्सनखौ लागायलांखाथारनोसै ओमफ्राय दा डक्टरा खेबसे नायफैबावसिगोन ओइ थुजाले आङो थुजानांगोन ओइ ओहलै ओहो ओइ नाङालै जेबो दस्राखौ जायालै थुनो आंनो हाखायो दे आरामनो जेबो नङा ओइ आं हारसिं थुना मुलि लागोन दे जाबावनांगौसो लाबो बेखौ बिजिया माबाबानो जोब्बाय दे आयौ गिनाङाथ' थोस जेबो बेखायनो लोमजानोबो बायो जेबो बेमारबो जानो बायोलै आङो दाना बिसिनायावनो थाथ'नांसिगोनलाय ना ओइ पार्टि जानांगौमोन आंहा इयार जोबनायनि आरो गोदान बोसोरनि सेसलै बिमाबो जुदि थाफामाबा मा जाबावनांगौ जाखो आंलाय मेहेराखि सोरबा बिसिनायाव थाबाय थाग्रा मानसिना है बेखायनो सानखानानैबो दोनजायालै सानखाबादि जाफुंनो नागिरा ना माबा मोनसे सानखानानै दोनोब्लाथाय फेलेंसो जायोलै
दाथ' मबाइल थुनो मोनाबानो गोसोफ्रानो गोजोनथारा आंना डक्टरा बादासो होबावथ'बायना दानो माबाथ'ना होननानै लोगो गोमानाय बायदि मोनलायलायथारो ओरैनोबा दसे मबाइल गैयाबानो जानाय नङालै बिदिजों नै ओमफ्राय थांनांगौआलाय बहाथो बेखौ दा उनाव खिन्थाबाय थानोसैलै आङो जायखिजाया नों गारिखौ लांथ'नोसै फन मासिना थांगासिनो दं आङो एलिसा दरा खेवनो प्लिज माथो खालामबाय थाखो नोङो माथो जेबो सोंबाबो रावबो होनो एलिसा दरा खेवनो आङो आं फैदोंना एलिसा होनदोंलै नै बाबु माथो जेबो रावबो हरा आबैया जानोलै आबै बिदिसो जानामोन ना रलाय दरखौनो एसे जोखावनानै खेवथाराथ' बियो खेवगोना खेवा नों देनाय जेबो राव हरला बियो नै दरजाखौ जोखावनोसैसो आङो जेसेनो बे रुमनिफ्राय थाब थांगोन अब्लासो सान्थि मोनसिगोन आङो आयौ आं बेफोरबायदिखौथ' माब्लाबाबो सानथाराखैमोन नाथाय आलोनि थाखायनो दिनै जेरैथिंबो फारसेनिफ्रायनो लामाखौनो आन्दायनाय बायदि मोनबाय आङो जेराव आंखौ दिनै सान्थि थानो हायि खालामना होखाबाय जेराव माबोरै थांना थाबावगोन आंलाय आं सरि आबै आं सरि आयै आफा आंखौ निमाहा होदो आंनि गाज्रि बेखायनोथ' बेबायदि जानो मोनबाय आं मा मोखां लानानै थाबावगोन नंबाबो नङाबाबो आंखौथ' गाज्रिसो नंगासिगोन आंनि थैजानायानो साबसिनसै आं आरो थानो हाला खर'आनो सानाय मोनजोब्बाय आंखौ आं आरो आंनि न'खर फेमिलिखौ रावखौबो जेबो लाजिंसिं खालामला दिनै आंनि लास्ट डिसिजन आं आंनि जिउखौनो फोजोबना लानोसै मिथिगौ जिउ थांब्लाबोथ' आंखौ गाज्रिखौनो मोनखागोन बयबो अब्लाबो आं थैमारगोनथ' ना आदा मरा जानानैथ' थाया आं सियारखौ गाख्लायनोसैलै आयौ आं बिदि गोसो गैथारामोन आंबो थांना थानो हास्थायदोंमोन समायना जिउ आं बेबायदि फोजोबनो गोसो गैथारामोन नाथाय आं थायोब्ला रावबो सुख थानाय नङा आबै एसे साइड जालाय एलिसा मा खालामदों बेफोरखौ आयै लै बिमाबो सयथिबो बिदि बोरै थानो हाबावनांगौ जाखोब्रा हे बरिं लै सयथिबो बरिं जानायाथ' मानो बिदि जाखोबालाय ओमफ्राय सोरथो थै होलांखोब्रा आङोलाय सिख्ला मानसिलायबावसो नामा ओरैसो आरे हस्पिटालाव फैबाबो माने सिख्लाफ्रा आंखौ नागारखाया आरोना सौग्रालाबायखायो बेखौनोथ' होनोब्रा खाफाल मेहेर खाफाल बरियालै नाम्बारबो बिना लाजागौमोन ना हैद साला दाथ' ओमफ्राय जाय थै होलांबाय बेजोंथ' आंहा थैनि सोमोन्दो जाखाबायानो ना बा मेहेरनि जिउखौ बासायबाय आरोना सोरमोनलै जायखिजाया एन्जेलानो जाखागोन आरोना नोंखौथ' दा नुवाबाबो खोनायाबाबो गोसो गोरबोनिफ्राय जायखिजाया थेंकिउ होनबायलै जायखिजाया आंनि जिउखौ बासायनायखौ आरोना ओरै इमि औ सोरां माबे जानायाथ' माबोरै बिदि जाखोबालाय नै माथो जालायखो ओमफ्रायलाय माथो जानो फनखौ नायलाय फनखौ माबोरै बिदि जानला मानला फट'खौ शेयार जालाबायजोबखो मा फट' शेयार जादों दाथ' मा होनना बुंबावनो आं जोंहा मामि इलिसाना ससियेल मिडियाआव फेसबुक वाट्सएप मा नुयो नुजोबथारबायलै माने जोंहा नानिनिखौ बे आलुजों फट'खौ शेयार खालामलाबायदों जानला मोनला मा बुंखो नोङो बेफोरखौ देलाय आइनो फन खालामलाय रायलायहरलाय मामिजों औ र' हरनि आङो नै दाना मा नुनांगौ मा नुखो नंखायना नंगौ जाखोलै